मजाबारियावथ' जिखिनि रायजो राजाफ्रा जिबायदि सिन्थाधारा एबा खौसे जाबाय बे मोजां बेवहाय माने बिपिएफ हिसाबै जिखिनि भट मोनोमोन एखमबा 80% गाहाम मोनोमोन खिन्थु देग्लाय इउपिपिएल हिसाबै बेवहाय बांसिन भट मोनगोन आंहा मोनसे बिसास दङ मजाबारि हिसाबै 90निफ्राय 95% ट्रेक्टर एबा इउपिपिएलआ भट मोनगोन आरो जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङा बे जायगायाव माने 90-95% भट मोननानै देरहागोन खौसेथिनि थाखाय नोंथाङा इउपिपिएल दोलों बिपिएफ दोलोंनिफ्राय गोबां दैदेनगिरि सारा बिसोरखौ फैनांगौ होननानै सानो नामा खौसेथिनि थाखाय जौगानायनि आं खावलायगासिनोबो दङ बेवहाय आलादा जेबो साननांगौ गैया जोङो खौसे थानांगौ खौसेयानो गोहो जोंनि भबिष्यत फैबाय थानाय समा माब्रै जागोन बे बाथ्राखौ साननो हानाय जेसेबां जोंनि माहारिनि दैदेनगिरिफोर दं जेसेबां आफादफोरनि दैदेनगिरिफोर दं बयबो बुजिजोबखायो बेखायनो जोङो ज' थालायनानै जोंनि भबिष्यतखौ जाहाथे जोङो गोख्रों खालामनो हायो जोंनि ओनसोलनि दैबानानि मोनसे गोबां जेंना दङ नैबे जयन्त बसुमतारी बिथांखौ दिल्लीसिम मा बुंहैनांगौ होननानै सानो जे दैबानानि मोनसे जेंना जोंनि दैबाना होनोब्ला जोंनाव खुरखानाया इर'सना मेजर प्रब्लेम आरो बे इर'सनखौ बे दैबानानि खुरखानायखौ समग्र आसाम हिसाबै जे नेसनेल जि डिजास्टार दैबानाखौ डिक्लेयार खालामनांगौ मोनसे नेसनेल इस्यु नेसनेल डिजास्टार हिसाबै आसामनि होननानै जेखौ दाबि खालामो बेवहाय इर'सन एबा खुरखानाया बांसिन बेवहाय मोनसे प्रायरिटि मोननांगौ आरो बिथाङा निस्सय जोंनि रायजो राजानि जानानै बेखौ मोजाङै पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनो हागोन पार्लियामेन्टल' नङा कनसार्न मिनिस्ट्रिजों बिथाङा मोजां रायज्लायनानै मोनसे परिबेस सृष्टि खालामनानै बे समस्याखौ मोनसे समाधान खालामनो निस्सय हागोन जयन्त बसुमतारी खालि जागोन सिटआव बिथाङा थाखाय थांदों बिदि जेबो गैया आङो सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन उनावबो बुंगोन आङो माबेबा मोनसे पलिटिकेल पस्ट बा पजिशननि थाखाय आङो इउपिपिएलआव फैयाखै मन्द हारिनो हिस्ट्रि होनायनि थाखाय खामानि मावगोन होनदों बिथाङा देरहालाङो मा मोनदों मन्द हारिनि हिस्ट्रि होनायनि बे बिथांनि खोथा बिथाङा मावनो लुबैदों मावथों बयथ' बुंनांगौ जेबो गैया गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन
बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6003499997 7638008149 6003494371